माथो मालाथो थाङो नोंलाय बिटुवेल बेंगलराव 5 तारिख होनदों नामा? ओमफ्राय जोंना मा होनदोंनो एस एस प्रडाक्टआ मा होनदोंनो लागाव ओरैनोसै नंगौ ओमफ्राय बिटुवेल बसुमतारी हेल' सार ओरैनोलै गोदाव सोराव उन्दुनो ओंखारथ'वाखै कारेन्टबो गैबावासै नै खोमसिल' ओरैनो टर्चजोंनो मावबाय आं लाइभआव थालाबायनाया ओमफ्राय दिनैनि दिनाव जेबो भिडिअ बानायनाय जायाखै ओरैनो जास्ट होनबाबो लाइभआव फैबाय आरोना। ओमफ्राय बेंगलरावलाय मालाथो थाङो नोंलाय? 5 तारिखआव थाङो होनदों नामा? नोंनि भिडिअ'आवसो नुदोंमोन आङो। ओमफ्राय खामायना लाबोदो एसे थाखा फैसाफोर आरजिना कमेन्ट खालामलादो लोगोफोर ओरैनो दसे रायज्लायनोसै ओमफ्राय डिएनए नोंसोरो माबा माबि सोंलाबायनो गोसो जादोंबा सोंहरदो दे आं जा सोङो बेखौनो खिन्थानोसै आङो। कमेन्ट खालामदो जायखिजाया सोर सोर मा मा सोंहरनो गोसो दिनैनि भिडिअ'आव आरो ओमफ्राय एस एम डि दैमारिया मा होनहरदों माबोरै दं खबरा? है खबरालाय बिदिनोसै बेंगालि गेजेरावनो दङ बर्थमान। ओमफ्राय नोंहालाय माब्रै दङ खोन्थाहरदो एसे। गगा मोना गुजुनायानो दाबो मोजां जायाखैलै गुजुगासिनो दङ एसे दाख्लैहाय दै गुसु गुसु लोंलाबायबाय थानायनिफ्रायनो बिदि जादों आङो। ओमफ्राय कमेन्ट खालामलादो दे दसे थानोसै लोगोफोर माबा माबि सोंनो गोसोबा सोंदो ओमफ्राय फ्रायनिनो कमेन्ट खालामनो गोसोबा खालामदो जास्ट जेबो इम्परटेन्टथ' गैया। ओमफ्राय लुइस नार्जारि मा मा होनदोंनो अख्रिमानब्रा है जोंना माबासोलै आदा मा होननांगौ जाखो आङो जों गामिनि आदा लुइसि नामाथाय ना माथाय जिखिजाया खोन्थाहरबाय आङो माबा जोंना ओंख्रिया थास' आथिंसोमोन आरोना बेखौ मा होनो रहर हाखु होनो आरोना सोरुदारि आरो रहर हाखु रहर हाखु ओमफ्राय थास' आथिंखौहाय रुदालि ओमफ्राय माबाखौहाय बिबारखौ बाहाना होनो बेबायदि आरो खेराल आदा खेरल सो मोनो बिदिनो ओंख्रिया सोरुदारिलै सोरुदारि आरो रहर हाखु अफिसियेल नै गिबियावनो आं खुलुमनाय बावहरबाय आदा नोंनिसिम थेंक इउ ब्रादार आंनिसिम ओमफ्राय खबर सबर माबोरै दंलायो एसे कमेन्ट खालामदो दे। ओमफ्राय इसान बर' मा होनदों नै बहानि आदा नों आङो चिरांनि ब्रादार चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैलानि आङो ओमफ्राय मा होनदों एम पि ब्लक मा होनदों हेल' आदा बाजै मा होनदों बाजै माब्ला फैगोन मा होनदों माब्ला लायगोन आंना माने नोमबाजै दंखायो बाबु फंबाय नोमबाजै दंखायो आंना मालाबा मालाबा आंनि भिडिअफ्रावबो दंखायो नायबानो जाबाय चेक खालामनानै दंनायखौ दं गैयिखौ गैयि ना मा होनो ओमफ्राय मा होनदों मा होनदों ओइस बसुमतारियानो हेल' आदा बोरै दं मथा मथि दं ओरैनो मोजाङैनो दं बर्थमान ओमफ्राय नोंसोरलाय माबोरै दं ओमफ्राय फ्रेन्जित बसुमतारी ओइ सालथे मा ओंख्रि जाखो जोंना माबासोमोनलै मा होनोमोनलाय थास' आथिंसोमोन ओमफ्राय ना गोरान आरोना ओमफ्राय मा होनो दैथुन जायखिजाया मा होनदों ओइ आदा एम बाथानि खबरासो माब्रैलै खोथाया जानोलै बेखौनोथ' सिन्था खालामनांगौ गोनां जायो जोङो एसे बर' हिसाबैहाय बयहाबो जोंहा जाथिनि सेन्टिमेन्ट दं दा बे हिसाबैनो दुखु मोननाय फोरमायो आङो दा एम बाथा सारनिसिम गेदेर गोलावफ्रा मा सिन्था सरजा खालामो ओमफ्राय गोजौसिम मा रोखोम जानानै दङ दा आसा खालामदों थाबैनो जुदि उदां जाबोयोब्ला बिराद मोजां मोनगौ आरो जोंबो दा बेखौनो आं सानो आरो दुखु फोरमायो बेबायदि जाजानाय हिसाबैहाय आरोना
ओमफ्राय दा मनज बसुमतारी होनदों हिन्जाव गारनायफ्रा बोरै जागोनब्रा। बेनोथ'लै जोंनि बर'नि गेजेराव मा बिदि जाफ्लेबाय थाखो बिराद गाज्रिसै आरोना बुंनो थाङोब्ला। आं मा बुंनायसो मोनसै ओमफ्राय मथा मथि गारनानै खारलायनाय बेबायदि ओरै ओरै खारलायनाया जोबनो थांला आरोखि। ओमफ्राय ओरैहाय जोंना ड्राग्स एडिक्टेड जाबाय गोबाङानो बेफोरबायदि फेग्रा मुवाजों गफबसै। ओमफ्राय बेबायदिनो खायफा हाबा जाखांनानै अन्थाव बाथाव गथ' खांनायनि उनावसो मा सानखांनानै खारो मा लब जायो बेबायदि दं आरो गोबांथार। सोरबा बायदिया मोजां खामानि मावहैनो थांनायखौथ' आं बुंनो थाङा र'। ओमफ्राय सोरबा बायदिनो आखला बिराद गाज्रिथारखा। मानो होनना बुङोब्ला सोरखौबा लाना खारनाय बिदिसिफ्राव बेबायदिनो सोरबा सोरबाया सोरबा बायदिया न'खरनि थाखाय सिन्था खालामनानै मावो बेफोरो मोजांनि बाथ्रा। सोरबा बायदिया मावहैयो बेफोरबायदि। ओमफ्राय सोरबा बायदिया बेबायदिनो आखल गाज्रि सोरबा बायदिया देहा फालांगिरियाव फानहैजायोबो बेबायदि अबस्था जानानै दं आरोना। मोजां मोजां गोसो थोफ्लानानै लांनोसै ओमफ्राय बेफोरबायदि आरोना बाथ्रा। आं कमेन्ट फरायनोसै दे। ओमफ्राय मा होनदों सनाराम बसुमतारी मा होनदोंनो हेल' सार मोजां ना आदै खबरा बिदिनोसै फोदै मोजां गाज्रि गेजेरावनो दङ। ओमफ्राय एस एस प्रधान होनदों आदा भिडिअ'आ मानो मा होनदों थाबथायो नेटनि प्रब्लेम जादों फुरा नेटनि प्रब्लेमसै मथा मथि जोंनाव नांखाला आरोना माबायानो दासो फैदोंलाय नै लाजियो कारेन्टआ। ओमफ्राय दा ओरैबादि खामानि गैखाला कुवालिटिया मोजां जायाखै जानांगौ बेंग्लाया फन हरदेना होबाय माखासे गोबांथार खोथा बाथ्रा एसे सावरायनो कल खालामदों बे आंनावहाय बेंग्लायनो आंनि लाइफखौ नायदोंबा दा दसेनि उनाव हरफिनदो आं लाइफआव दं ना बियो डिटेल्स खबर लानानैसो हरखादों आंनाव। आं मिथिखागौ बेखौ गोनांथि खबर लानानैसो हरदों बियो आं दसेनि उनाव लायनो हरगोन बियो। नों लाइफआव नायसनदोंबा दा दसेनि उनाव हरफिनदो बेंग्लाय नोंखौ मिथिगौ आं मा खारनाव मा पार्पसाव फन खालामदों आंनावहाय। दा आं दसेनि उनावहाय नोंजों रायज्लायगोन दे आं दसे थानि ओमफ्राय आं कमेन्ट फरायनि दे। ओमफ्राय लाइक होबाय आदै दादि अ थेंक इउ सनाराम बसुमतारी थेंक इउ गोजोननाय थाबाय। ओमफ्राय इसान ब्र' आदा नोंना बाजैया बेसे जाखो हिनजाव लायाखै बायदि नुयो माथो इलाय नै खोनाखादों दा लाबाय रा फंबाय गोबावसैलै आं हिनजाव लानानै आं एसे नोमबाजैहा गोलैहाङाव लाबोदों आङो बांद्राय गोलैबो होनजानाय नङालै हमा लांफैजानो गिनांगौ गिदिरनाव लादों मथा मथि हमा लांफैजानो गिनांगौलै। ओमफ्राय दादे प्रेमजि नार्जारि होननाय ओइ सालथे बहा बारा नुले नामा मा होनदों सालथे मगना आलौला आलौद्रि जादोंलै दहाय ओमफ्राय थाम्फै फ्रि बारसोनो मेगननि भाइरास फैदोंनो एकर्डनाव दंफाखायोमोन जाहैदों मेगननि भाइरास मेगननि माबाया मेगन गाज्रि जानाया दाखानो फैदों आरोना बयबो मेगन गाज्रि जादों नायनोनो हाया ओरैबायदि जेरावबो नुदों आङो जोंनि बेयावल' नङा दे जेरावबो नुदों। ओमफ्राय मा होनदों नै आर कुइन प्रडाक्सना मा होनदों नै 8788 हेल' होनदों नै हेल' आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ गुजुनायाबो दाबो मोजाङानो जाखानो बांद्राय बार जाबाय थाबाय मोना दिनै जाहैबायना बेनिखायनो ओमफ्राय ओरैनो दै सोलायबाथाय बिदिनो जायो। ओमफ्राय सभेन ब्रह्मआ मा होनदों हाइ ब्र' होनदों हाइ ब्र' थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय सोरबा माबा माबि सोंनो गोसोब्ला कमेन्ट खालामनानै सोंहरनो हागोन दे। ओइस बसुमतारिया मा होनदों नै औलै आदा उन्दै बैसोआव हाबा जानाय खायनाय निसा जानायखौ नुनाय मानि होबथानो नाजानांगौ। येस नंगौ माने जोंनि दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा गोबाङा बुङाखै आं गोबाङाखौ माखासेफ्रा आरोना बेफोरबायदि
फरायफुबाय थानाय समावबो बेबायदि माखासे गोबांथार इडिटेड दंसै। दा मा होननो जुदि मोजाङाव फैनो हायोब्ला जोङो बिराद गावनि थाखायनो मोजां। जोंनि एसेल' बर' सुबुङानो बेफोरबायदि गाज्रि माबायावहाय गफबनानै थायोब्ला जोङो बै इयुनाव जों मा जालांगोन नैबेखौसो जों सिन्था खालामो आरोखि। ओमफ्राय आदा माबा एस पि प्रडाक्ट मा होनदों आदा आंनि चेनेलखौ एसे फोरमायना होदो। ओमफ्राय नैबे एस पि प्रडाक्ट दै नै एस बि प्रडाक्ट नोंथांमोना बिनि चेनेलखौ नाय बे ब्रादारनिखौ ओरैबादि टेलेन्टेड नुगोन नों बिसिनि चेनेलाव हाबनानै नाय। अस्ट्रेलियाफ्राव जेरैहाय फुटबल खेला गेलेयोब्ला अस्ट्रेलियानफ्रा जेरैबायदि बुङोना इंलिस वेस्टार्ननो थांनानै खोनासंहै ओरैबायदि देन्जार वेस्टार्नल' होखायो बे ब्रादारा जोंना एस बि प्रडाक्ट। मथा मथि आं बेबायदि वेस्टार्न रायज्लायनायखौ आं बुहुद खम नुनो मोनदों दै। खिन्थु जोंनि दा हिन्दीयानो होन इंलिसानो होन बियो माने ओरैबायदि वेस्टार्न होयो बर'फोर लाबोयो फंबाइया नोंसोरो हाबनानैल' नायहैदो होमब्ला नोंसोरो गोसोआवहाय मा फिलिंस फैयो नोंथांमोनानो मिथिगोन आरोखि। दा बेनिखायनो हाबनानै नायनो हागोन आरोखि बे एस बि प्रडाक्टखौहाय। ओमफ्राय निहा बसुमतारी अफिसियेला होननानै हेल' एस के फंबाय जाखांबाय नामा? औ जाखांबाय बर्थमान। बेलेगाव थांनांगौमोन एसे आं बारा थिग जायाखै गुजुनाय मानाय दा बेनिखायनो आं थांथ'नाय जायाखै। माखासे लोगोफोरा दंगासिनो दंखायो जेनेबा ओमफ्राय आं थांथ'वाखै। ओमफ्राय ओइस बसुमतारी आदा दाख्लि क'क्राझाराव 50,000 फ्रि बुंनाया बोरै जाखो? बिनि खबरा फुरा दा नायबिजिरनाया जागासिनो दङ हो। दा दुखुनांथावनि बाथ्रा मोनहां मोनहां जानानै दङ। नोंथांमोना जुदि साक्सेसफुल जायोब्ला आं दा जि गोबां खोथा दं माने बेखौ नागिरगासिनो दङ। ओमफ्राय दा बियो बबेसिमाव दं मा दं नायबिजिरगासिनो दं आरोना। ओमफ्राय आङो जेब्लानो मोनगोन अब्ला नोंथांमोना निस्सय आंनि चेनेलनि दारैनो मोनथिगोन आरो बेखौ मोनफिननायखौ आरोना। ओमफ्राय दा गोबाङानो नागिरनानै दङ गवा अबाव खारनानै गनो मथा मथि बेखौ नागिरनानैब्लाबो मोनखागोन। साननो हागौ आं माने बेबायदि जायगायाव दंफैयो आंखौ रावबो नुसननाय नङा। खिन्थु हयले जोंनि बर' मानसियाबो खम नङा दै गोबां जायगायाव दंसै। आरो फन हरना होबावबाय नै बेंग्लाया आंनाव ओरैबादि इमिडियेटलि कल खालामगासिनो दङ। ओमफ्राय आपडेट होगोन आरोना मोनगोन आं दा न'आवनो दङ ब्रादार जेरावबो थाङाखै थांनांगौआलाय दंमोन मथा मथि गोबां थांनांगौ दंमोन। माखासे ओरै लोगोफ्रा गिदिंगासिनो दंखायो मथा मथि देहायाबो थिग नङा आंना गुजुगासिनो दङ। ओमफ्राय मा होनदोंलै प्रान्जल मा होनदों फानजाल नार्जारि ओइ ब्र' खबरा मारै दं? जाखांबाय ना जाखांबाय नामा? औ जाखांबाय ब्रादार जाखांबाय। मथा मथि जास्ट जाखांनानै दसे लाइभ थादों आङो। दिनै जेबो भिडिअ बानायनायबो जायाखै आङो बिनि थाखायनो दसे लाइभ थानाय जाबाय आरोना। ओमफ्राय टर्सनि लाइटजोंसो दे बेबो। ओमफ्राय प्रेमजित ओइ सालथे माथो खबर मा होनो कर'नाबो फैफिनबायनो फैथोंसैलै कर'ना फैयो ना मा फैयो थैयालानो जाबाय फैयो ना मायो फैबाय थाथोंसै कर'नाब्लाबो। ओमफ्राय मानो जोंना एस बि प्रडाक्टआ आंखौहाय हामबायसै होनहरदों आरो थेंकिउ ब्रादार आंनि लाइभआव फैनायनि थाखाय। ओमफ्राय मा होनदों बेंग्लाया आदसा लाइभआवसो दं नों औरा ओमफ्राय नों माबा मोनसे इम्परटेन्ट लाना आंनाव कल खालामदों बेखौ आं मिथिनानै दंखायो। मानो होनना बुङोब्ला आं लाइभआव दसे दं दे दा नोंजों रायज्लायगोन आङो। ओमफ्राय खबर सबर दा आंजोंहाय फन खालामनानै हरदे रायज्लायगोन। गोबां रायज्लायनांगौ माखासे खोथाखौहाय दा आंनावहाय पार्सनेल कल खालामबानो जाबाय आरो। ओमफ्राय लोगोफोर मारै दंलायो नोंथांमोना माबाफोर जुदि मिथिनो लुबैदोंब्ला कमेन्ट खालामदो। ओमफ्राय जेनेबा जों सोंलाय फिनलाय खालामलायनोसै आरोना गरम गरम सोरनिजोंबा माबाफोर खबर गरम गरम दं नामा नोंथांमोनाबो खबर हरदो। ओमफ्राय ओरैनो
जास्ट टाइम पास दिनैनि दिनावहाय लाइभसो फैखादों आङो जेबोलाय इम्परटेन्ट गैखा थेवबो आरोना दिनैनि दिनावहायथ' आं भिडिअ बानायनाय जाखायाखै ओमफ्राय ओरैनो जास्ट भिडिअ बानायनाय जानायखाय लाइभआव थाबाय आरो ओमफ्राय जोंना नै गाबोन समफोरनिफ्राय मोनसे धामाका खेला जानो थांगासिनो दङ आं लाइभआव बुंनोसै माने 16 इयार्सनि गोजौआवनो जोनो मोननाय नङा आरो 16 इयार्सनि गाहायनिफ्राय मोनसे थुलुंगानाय जों फुटबल खेला होगासिनो दङ जोंनि फोजौखां क्लाबनि बानजायनायावहाय परबतजरा बेवहाय आरो खैलामैला बिसिडिसिनि सिङाव थानाय परबतजरा गामि चिराङावहाय ओमफ्राय बियो सोरबाफोर गामिनि लाफैनो गोसोब्ला लाफैनो हागोन आरो बे खाथि खालानि सोरबा नायदोंब्ला आं खबर हरनाय जादों आरो माने बोरमानि आरो नायनाय जायाखै आरो माने माखासे लाइमोनफ्रा खेलाफ्राव माबायदि जौगाखांनांगौ बेफोरनि थाखायहाय जों एसे सिन्था सरजा खालामनानै बे खेलाखौ होनाय जादों ओमफ्राय बेजों लोगोसे जाबाय मा होनदों ZAVLAKIA जिम आं डाइरेक्ट स्पेलिंखौनो होनलांखाबाय दे आदा बेंटल गेटनि खोमा मा होनदों खामानिया मा खबर जाखो बेंटल गेटनि दा बेंटल गेटनिथ' नागिरनाया जागासिनो दं दाबो माने बहुद जायगायाव माबा खालामनानै दोनजोबखाबाय आं माने जेब्लानो साक्सेसफुल जायोना अब्लानो आं भिडिअ लाबोफिनखागोन नोंथांमोना नेनानै था निस्सय आसा खालामनानै था सानसेब्लाबोथ' मोनफिनखागोन बिसोर अबाव खारनो मथा मथि दाबो डिटेल्स खारदों ना सोरबा लांखारदों बेखौ माने बुंनो हाया आरोना ओमफ्राय मोनहां मोनहां जागासिनो दङ ओरैहाय न'खरनि गारजेना फुरा नागिरगासिनो दंखायो ओमफ्राय आंबो बहुद थांनाय जाबाय गोबां जायगायाव मानो होनना बुङोब्ला आं भिडिअखौ लानाय जायाखै दै मबे मबे जायगायाव गिदिंखोमादों मादों बेफोरखौ जों भिडिअबो लाजोबनो उसुबिदा जालायलाङो नङाब्ला एसे प्रब्लेम जायो आरोना जाय मोसौ सिखाव बा बोरमा सिखावफ्रा बबेबा एरायनानै थायोब्ला नुहां जायोब्ला एसे गिनाय फैयो बेबायदि जायो आरो मथा मथि जोङो समाजखौ फोसाबनायावहाय बयबो रायजो राजानि मदद नांगोन नों आं बयखौबो ओमफ्राय जेनेबा जेसेबांनाखि जोंनि लाइमोनफ्रा माखासे बेफोरबायदि जानाय लोंनाय ड्राग्स एडिक्टेड बा माबा मोनसेयावहाय गफबनानै थानाया जोंनि थाखाय बिराद खहा ओमफ्राय गावनि जिबननि थाखायबो खहा मथा मथि बे सर'आव दङब्ला गावखौहाय माने बेस्लायथिं जानानै उनफिननानै फैफिननाया बिराद मोजां होननानै आं सानो आरोना ओमफ्राय माखासे बेफोरबायदि आखल गाज्रि देहायारि बेबायदिनो सोमोन्दो थानायफ्राबो गावखौ चेन्ज जानानै मोजां आखुआव फैयोब्ला बिराद मोजां होननानै आं सानो आरो दा बेफोरबायदि आरो ओमफ्राय आं कमेन्टखौ नायनानै ओमफ्राय ओइस बसुमतारिनो आइया चिरांनि औ आं चिरांनि फंबाय चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैलानि आङो मालाबाफोर अबावबा नुयोब्ला आंजों रायज्लायनो हागोन दे बेंग्लाया मा होनदों आङो बि राजानि नाम्बारसो सोंनांगौमोन नोंमोन आंनाव दंखायोमोन ओमफ्राय आदा आन्दायबाय आं मा नाम सेब दंमोनथाय आदा बिराजानि हरगोन आं दे जेसेबां गुवाहाटीनि एक्स इन्डिया बि ब्रादारमोननि नांगौ ओमफ्राय बोजोंनि नांगौ थानायखिनिखौ आं हरगोन दा दसेनि उनाव हरगासिनो दं आङो ब्रादार आदा बिराजानि नाम्बारखौहाय ओमफ्राय मा होनदोंनो थेंक इउ आदा खिन्था हरनायनि थाखाय थेंक इउ लास्ट सावनिखौल' होखानोसै आं ZIN जिन ओमफ्राय कमेन्ट खालामदो दे रिसिप्टफोरनो आं बारा गोबावबो थानाय जानाय नङा दे लाइफआवहाय माने आङो गोबांथार फन रायज्लायनांगौ जानानै फैबाय लोगोफोरजोंहाय ओमफ्राय माखासे लोगोफ्रा गुबुन गुबुन जायगाफ्राव दंहैयो आं एसे खबर लाहरनो गोसो जाबाय माने मानसिया गरम गरमखा नालाय आंबो दा बेखौनो मा कन्डिसन जाखो माब्रै एसे आं लोगोफोरजोंबो फनावहाय जगाजग लानो गोसो जाबाय आङो ओमफ्राय सोरबाफोर कमेन्ट खालामनो गोसो दसे खालामबावदो बिनिसाद ब्रह्म मा होनदों गुड नाइट आदा थेंक इउ आंनि लाइफआवहाय दसेब्लाबो थुमफ्ला नुजाफैनायनि थाखाय आरोखि ना गोजोननाय थाबाय ओमफ्राय दासान्दि बे थाराय दाखुनायाबो गाज्रि जादों आंना आरो आं थास' आथिंसो जाबावबाय ओमफ्राय दे दा हरगोन आं बेंलाय दे लाइफआव दङब्ला खोन्थाहरखाबाय आङो ओमफ्राय मा ओंख्रि जाखो जोंना थास' आथिंसोमोन ब्रादार
ओंख्रियानो गोथावलाय जाथिदों ना गोरान होदों नालाय मोदोमलायनाय मोनदों आङो। माला माला उदै बुङो फाथ्थानो मोना थास' आथिंबाथाय। ओमफ्राय खबर सबर मारै दंलायो माबा माबि कुइसन खालामनो गोसोब्ला खालामहरदे माबाफोर मिथिनो गोसोब्ला थाम्फैयाबो थाम्फै दिगदार। ओमफ्राय आं कमेन्ट नायबावनायसैलाय पानिका नार्जारि मा ओंख्रि जाखो जोंना थास' आथिङानोमोन ओंख्रिया ओमफ्राय ना गोरानसो आरोना। ओमफ्राय सभेन अफिसियेल मा होनदों मा होनो स्टन अफिसियेलसो नोंखौ दाहाया मा होनदों नोंखौ दहाया मिथिखायाव नुदों आं आमथेखायाव नोंखौ दहाय आमथेखायाव नुदों आं ना आदा नोंमोन ना नंगौ नंगौ आं आमथेखायाव थांदोंमोन दहाय दसेनो ओमफ्राय माबा बुस्थु लायनोसो थांदोंमोन आं ओमफ्राय गैया मोजां मोनैखाय लाबोनाय जायाखिसै आरोना आमथेखायाव थांदों दहाय बेरायलाबायहैदोंमोन दसे। ओमफ्राय ओइस बसुमतारिनो आदै चिरांनि आदा बर' बाजार खाथिनि आदसा थेंकिउ आं बर' बाजारजोंबो थांबाय थानाय जाखायोना। ओमफ्राय माने नोंनावमोन ना आदा आंनोमोन राइटआव देरनांगौरा ब्रादार। ओमफ्राय सिनायनायनिब्ला एकदमबारे नुदोंब्ला रायज्लायदेर आं खुनु एन्सार होफिननो खोथानो गैया आरो आरामसे रायज्लायदेरनो हागोन आरोना। ओमफ्राय मा होनो मलिका दैमारि मा होनदों नै मोजां खामानि मावनायनि थाखाय थेंकिउ आदा थेंकिउ जों माने मोजांखौनो समाजनि मोजांखौनो मावलांनो नाजागोन। ओमफ्राय जोंनो रायजो राजानि अनसायनाय नांगौ आरोना नों आं बयनिबो अनसायनाय नांगौ। नों आं एसे एनै सहाय खालामब्लासो माने जोङो सहाया बेनो बेबायदिनो नोंसोरनि बा सोरबानि अनसायनाय साबसक्राइबार माबाफोर बेफोरबायदिखौ जों मोननो लुबैयो। ओमफ्राय जों बेबायदिनो समाजनि हानायखिनि खामानिखौ जों मावलांनो नाजागोन आरोखि ना। जोङो बेबायदिनो गोबांथार माबा मोनसे सोरनावबा माबा मोनसे समयसा जायोब्ला भिडिअ बानायनांगौ होनोब्लानो जों बानायहैयो। खुनु जों रावनिबो खोथाखौ जों नाफस खालामा आरोना। ओमफ्राय दा भिडिअ बानायनोथ' फनजों बहुद फैयो जोंनावहाय ओमफ्राय माखासे भिडिअ बानायनायनिबोथ' माबा थानांगोन ना। दा बे हिसाबैनो जोङो फुल पारमिसन ओमफ्राय जों दा स्पट खेबनो मोनाब्ला जों भिडिअफोरखौबो एसे बानायनोहाय उसुबिदा मोनो। मानो होनना बुङोब्ला एसे क्राइम जायो आरोना। दा बेनिखायनो जोङो हानायखिनिखौ जों सहाय होलांगोन रायजो राजानि जानानै आरोना। दा बेबायदि आरो ओमफ्राय फोरोंलायो आं बाजार थानाय जागोनलै दे आङो जास्ट आं 30 मिनिट थागोन आधा घन्टा थागोन आङो लाइफआवहाय ओमफ्राय आङो लोगोफोरजोंहाय दसे सम खबर लालायनोसै आरो ओमफ्राय लोगोफोर मारै दंलायो कमेन्ट खालामलादो दे। टाइमाबोथ' गोथौ जाबाय नै 10था जासिगोनानो ओमफ्राय आङो लेट लाइफआव थानाय जाबाय। मा लाइमाखौ दोनथ'नोसै ए आं उन्दुनो ओंखाराखैलै मा एफा दिस्टार्ब जाखो ओइ बेथा थाम्फैया बिराद दिस्टार्ब खालामो साला नयजन दंरा फिन थोयोलै नयजनबा माबायदि गोम ने लोगोफोर सासे फैदेरबावबायसो नै 10 जन जाबावबायसो खुनु गिनांगौआनो गैया। गोम मोनलायलायो बिदि लाइफआव थाबाय थानाया सानै साथामल' थालाबो गोमल' मोनोलै आङो। ओमफ्राय अनिका नार्जारिया गुड नाइट थेंक इउ सिस जाखोना ब्रदार जाखो मोनला एवना ओमफ्राय थानायखिनिया कमेन्ट खालामखाबाय जानांगौ होनदां आन्दासावहाय ओमफ्राय दा जायफ्रा
गोदानै फैदों बिथांमोना कमेन्ट खालामनो हागोन आरोना। ओइस बसुमतारिना आदा आंबो फिसा चेनेल माने सासे इउटुबार अन्नानै आदाया इउटुबाव बोरै बोरै जाफुंसार जानो हायो बेनि सोमोन्दैहाय एसे फोरमायहर। आस्सा बे ओइस बसुमतारिया बे इउटुब चेनेल दा भिजिट खालामहैनो हागोन आंनि जेसेबांनाखि फल'वार्सफोर अनलायनायनि गेजेरजों आरोना। दा नोङो इउटुबाव फैबायब्ला नोङो जि हानायखिनि भिडिअखौ बानायनानै हगारबाय था लाहे लाहेनो जौगालांगोन। मथा मथि भिडिअखौहाय बानाया लासिनो थाबाय थानो नाङा आरोना। जा हायो नोङो एसेब्लाबो एनैब्लाबो नोङो बानायलांबाय था बास होमब्लानो नोङो सानसे समावहाय माने उथ्रिसार जाहैनो हागोन आरो बेनो। आंबोथ' फिसा जाहैबाय दा थेवबो आरो भिडिअखौ बानायनानै होबाय थाबानो जाबाय आरो। 3 मिनिटल' थासिगोन दे लोगोफोर। अयथासार थाम्फै। नेटआबो ओरैबायदि प्रब्लेम जायो ओमफ्राय माबायदि नुदोंथाय केमेरानि कुवालिटिया एसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो नामा। ओरैबायदि असाइसखा नेटआ मा होनो स्टन अफिसियेल आंबो नोंनि बायदियैनो बिदि खालामखायो आदा। थेंकिउ बानायलांबाय थादो। ओमफ्राय आं सोरनिबा आं बेबायदिनो भिडिअफोरखौहाय आं नायनाय जायो आरोना। ओमफ्राय साबसक्राइबाराथ' आंना साबसक्राइब दंजोबखायो। ओमफ्राय माबा मा होनो माजे सम मोनाब्ला नायनो हास्लाबा बिदि जायो आरो बेबायदि आरो। ओमफ्राय फ्रि टाइमबाथाय आं नायखायो भिडिअफोरखौ बयनिखौबो। ओमफ्राय माबेबा समावहाय बेलेग खामानि थायोब्ला नायस्लाबनो हाया जायो आरो। दा नटिफिकेसन गाव फैनानैहाय बे भिडिअआ थांगारनाय बायदि जाहैयो आरो। दा अनलि 1 मिनिटल' थानायसै दे लोगोफोर। कारेक्ट टाइमावहाय दोनथ'नोसै। ओमफ्राय लोगोफोर मारै दंलायो कमेन्ट खालामबावदो। आंबो 2K साबसक्राइबार जाखाबाय आदा। थेंकिउ 2K साबसक्राइबार जानायनि थाखाय। ओमफ्राय माबाया वाच टाइमा जाबाय नामा? वाच टाइमा जुदि नोंना 4000 घन्टा जाबायला मनिटाइज खालामदो। मनिटाइजेसन खालामनानै आरामसे भिडिअफ्राखौ होबाय थादो आरो। टाइमाथ' जाबाय दे लोगोफोर। उन्दुनायनि टाइमाबो जाबाय 10ता जासिगोन नै। ओमफ्राय आङो लाइभखौ दोननोसै दे। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय आंनि लाइभआवहाय फैनायनि थाखाय। सोरबा गोदान फैबावदोंमोन दा ने? जायाखै आदा अननानै इन्ट्र' होदो। आस्सा इन्ट्र'सो होनायसै। थेंकिउ माने आं दा दोननोसै दे ब्रादारमोन। जेसेबांनाखि लाइभआव फैबाय थेंकिउसै। उन्दुनायनिबो टाइम जाबाय। आं माखासे लोगोफोरजों कल खालामना रायज्लायनोसै। ओमफ्राय दा गोबां खामानियाव दंहैलायो माखासे लोगोफ्रा। नोंथांमोना मिथिखागौ मा खामानियाव दा आं कल खालामनायसै लोगोफोरनावहाय। दा माबा माबि सोंहरदोंमोन नोंथांमोना लाइभआवबो नुखादों जानांगौ। बिहरदों आरोना माखासे लोगोफोरनि नाम्बारफोरखौबो। होमब्ला गोजोननाय थाथ'बाय दिनैनि बे लाइभआवहाय जयेन जानानै आंजों दसे समब्लाबो लाइभआव थाफानायनि थाखाय। गुड नाइट अल। बयनिसिमबो बाय बाय दे।